हांसो बुथारनाया नायदो बेवाइया थैबाय थैगौ होआबा माबायो बे आंखौसो खेबखाबाय माथो जाखि थौ लादो ना आबाव गसर होनसै रांसो खालामनि थैनायखौ बयबो गियो लोमजाबाबो जों मोना खारलाबायगोन दा बायदियाव बुथार नागिरबा हायानो लेंग्रि लेंग्राबाबो हाया खारलाबायगोन आथिङाव हमथाब्ला दा आखायाव जोख्रब फैजागोन नोङो आं खुफानोसै ना थाबनो गेसावसो सावबाय आरोना आङो माबागाव हांसोखौहाय अखा हादोंना बायहेरायावहाय आयौ अरबो सुजाया जा मेजेमखा आरो फुरा मेजेम जानो जानायखौबा नै गोदाग्राया जा थाव मामा गदों आरोना मेजेम हांसोआहाय ओरैबायदि मेजेम मजा जालायसिगोन आरोना जानो जोंनाव आलासि फैदों आरोना आलासि मा लाबोखोथाय आलासियाबो वेलकाम आ जाओ क्या लेके आया है इतना सारा मिठाई क्यों इतना सारा लेके आया है क्या लेके आया है देखते हैं बे बायरानानो बायरायाव सिरायगोन बिसोरो बाव बरफ जालायनाय स्प्राइट लाबोदों नै 1 लिटार मा दैसो नामा स्प्राइट लाबोबाय दालि भुजिया बेमा सन्देश मिस्टी बा भुजिया जानोसै मा बिलाइ बेदर एवनानै बाबु स्टेन में है अमा बेदरबो लाबोदों नै सेरनैसो दंखायो दा ना भैया सेरनै है ना 2 केजी इतना सारा क्यों लेके आया है ओरैबायदि मेजेम लाबोदों आरोना अमाखौबो मेजेमजोब आरो मेजेमजोब गासिबो आलासि लाबोनाय अमाखौ एवनोसैहाय 2 केजिखौबो एवदोंसै नै आलासि लाबोनाय अमाखौ makan jauh Sprite बरिया ग्रेभि जाबाय आरोना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय दै सामनानैबो गेलेगासिनो दं स्प्राइट लोंगासिनो गालिया खोरोननोसो दोनबा जायोमोन ना स्प्राइटखौ दे जेबो नङा लोंसनबाबो दोन एसे नै एसे लोंना दै सान्दौ आफाया आयौ रायदों बुदों हनै औ दोनदो हांसो बेदरा मेजेमखानायब्ला बिराद गोथाव जाबाय आरोना एवबाय आङो नै थावजों बियो दसे ओमफ्राय नाजों थादुनजों ओमफ्राय अमा एवनाय हांसो एवनाय अमा एवनाया नै जानाया जालायसिगोन आरोना दिनै थेंक इउ
Aduh, ऊपराव dong. Nih video kita. Nih, malah badeng nih. Arbi oleh matu dong. Bedorni niom. Arbi misalnya jumlah ma bustu dia. Ini merah है mau beli mana masya lu ni jumogin rap jika hayudan jabe ya Jay mani mani nih tapi ya स्किन पकोड़ा खाएगा हम लोग स्किन पकोड़ा लेके आया है तोर गुमई मेंगखोटा चिकन पकोड़ा और मिरामिस पकोड़ा मिक्स हो गया हाँ ये ना खाली जुमसाई इसको कौन लेके आया है मेंगखो लेके आया है मेंगखो मम्मी पानी लेके आया ना मुख में जाके हाथ अच्छी तरह से धो अरे मेरा हाथ छाप है फिर भी डो रहा है जागासिनो नै ओंखाम जाबाय आरो ना बेदर नांगौ मेंखौ थावाखैना थावदों नों जादोंसो ने थावाखै बेवयाआ होगासिनो आरो जानाया मा मा मोनजाखो बेवयाआ खिथालाय हांसो ओमफ्राय अमा ओमफ्राय ना थारुन ओमफ्राय थावदोंना थावाखै बेवयाइ संनाय ओंख्रिया थावदोंना भैया टेस्ट हुआ कि नहीं बहुत टेस्ट ना थैंक यू कौन सा मेडल देगा मेरे को डायमंड धीरे नों माने आं ओंखाम संनायखौ थावांबाय थायो दे नों माने आं थावांबाय थायो ओमफ्राय जा मानि जानानै मोदोम देरदों नों दे होनसाय स्पि बावबाय ह नै आखाइ स्पिनाया